बयनिख्रुइबो सिगांसिनथारावनो जोंनि बासायगिरि प्रभु जिशु ख्रीष्टखौ आङो हामबाय होनदों। लोगोसे आंनि गोसो इसिंनिफ्राय अननाय, मोजां मोननाय, गोजोननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन साफ्रोमनोबो जासिहरनाय जाबाय। लोगोसे आंनि बे बिरजन बसुमतारी इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो गोजोनै बरायनानै लाबोनाय जाबाय। आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आयदाखौ लानानै फैदों। बेनो जाहैबाय बुहुमाव बयनिख्रुइबो गोबावसिन दासिमाव मानसिया जेसेबां थैनानै थांबाय बिसोरनि गेजेराव सोर गोबावसिन थांनानै थादोंमोन। आङो थाम्बनेइलाव होखानाय जादोंमोन, नोंथांमोना नुबाय जानांगौ। बयनिख्रुइ गोबावसिन जोरनाय जाय सुबुं बियो 969 बोसोर एबा बैसोसिम बियो जोरनानै एबा थांनानै बियो थैनानै थांबाय। बेखौहाय सोर होननानै आङो थाम्बनेइलावहाय कुइसन होदोंमोन एबा सोंथि सोंदोंमोन। बिनि फिननायखौ नोंथांमोना सोरबा सोरबा हाखायो जानांगौ आरो सोरबा सोरबा हाया जानो हागौ। बेखायनो आङो नोंथांमोननो फारियै बियो सोरमोन आरो सोरनि फिसाज्लामोन आरो बबे समाव बियो थांनानै थादोंमोन, आङो बेखौ नोंथांमोननो एसे गुसुङैनो फोरमायनानै होनो आखायाव लादों। बे गोबावसिन जोरनाय एबा थांनानै थानाय सुबुंनि मुङानो जाबाय मेथुसेला। मेथुसेलाया दिनैसिमाव जेसेबां मानसि थैनानै थांबाय बिसोरनिफ्राय बियो गोबावसिन जोरनानै थादोंमोन संसाराव। दा बियो गैलिया, बियो थैनानै थांबाय। बियो बबे समाव थैनानै थांखो? बियो जेब्लानो आदम आरो हवाया बिसोरो पाप मावनायनि उनाव एडेन बागाननिफ्राय होखार जादोंमोन। बे होखार जानायनि सिगां बे मुगाखौ बुङोमोन साननो रोङै मुगा एबा इन'सेन्ट पिरियड। आरो बे साननो हानाय मुगायाव एबा पाप मावनानै जेब्ला आदम आरो हवाया साननो हानाय जादोंमोन, मोजां आरो गाज्रिया माखौ बुङो, बे समनिफ्राय लानानै एडेन बागाननिफ्राय होखार जानायनिफ्राय लानानै नहुनि दैबानासिमखौ बेखौ कनसाइन्स पिरियड होननानै बुंनाय जायो। साननो हानाय एबा बुजिनो रोंनाय, मोनदांनो हानाय बेबायदि मोनसे पिरियड, कनसाइन्स पिरियड। बे पिरियडनावनो बे मेथुसेलाया जोनोम जादोंमोन। एबा जोङो बुंनो थाङोब्ला नहुनि दैबानानि सिगाङाव बियो जोनोम जादोंमोन आरो नहुनि दैबानानि सिगांनो बियो थैनानै थांदोंमोन। बियो सोरनि फिसाज्लामोन? बियो हानुकनि फिसाज्लामोन। हानुकआ सासे इसोरखौ गिग्रामोन। बियो 300 बोसोरसिम इसोरजोंहाय बियो थाबायफादोंमोन, फोथायनानै गोबां खामानि मावदोंमोन। इसोरनि हामजाजानाय खामानिखौ मावनानै बियो थैनानै थांदों। बियो गासै 365 बोसोर बियो थांनानै थादों। आरो बे हानुकनि बिफानि मुङा जेरदमोन आरो जेरदनि बिफानि मुङा बियो माहालेलमोन आरो माहालेलनि बिफानि मुङा केनानमोन आरो केनाननि बिफानि मुङा एनसमोन आरो एनसनि बिफानि मुङा सेतमोन, जायआ आदम आरो हवानि थामथि फिसाज्ला सेत। आरो सेतनि बिफाया आदममोन। दा जोङो नायोब्ला मोननो हायो आदमनिफ्राय फिरि फिरि बारा गोबावनि सम नङा बिनि फिसाज्ला आरो बिनि फिसाज्ला, बियो फिरि फिरि बारा गोबावनि सम नङा बे साननो हानाय एबा बुजिनो रोंनाय कनसाइन्स पिरियड, बे समावनो बियो जोनोम जादोंमोन। आरो मेथुसेलाहा सासे फिसाज्ला दंमोन, बिनि मुङानो जाबाय लामेक। आरो बे लामेकनि फिसाज्लायानो जाबाय नहु, जायखौ जोङो बयबो मिथियो। बियो बुहुमाव सानसे समाव जेरावबो पृथिबियावहाय दै जेब्ला लोमफबदोंमोन, बे लोमफबनायनि समायावहाय बे नहुनि नखराल' एबा नहुआल' बियो बासायजादोंमोन। मानोना बियो इसोरखौ फोथायग्रा सासे व्यक्तिमोन आरो बिनि नखरनि 8 जन फरेलफोर जायफ्रा नहुखौ लाफानानै दङमोन, साफ्रोमबो इसोरखौ फोथायग्रा एबा गिग्रामोन। दा बिसोरो बयबो बासायजादोंमोन इसोरखौ गिनायनि थाखायनो। जोङो दिनै अब्ला मिथिबाय बयनिख्रुइ गोबावसिन थांनानै थानाय सुबुंनि मुङानो जाबाय मेथुसेला। आरो बे मेथुसेलाया 969 एबा 969 बोसोर एबा बैसोसिम बियो बे बुहुमाव थांनानै थादोंमोन। आरो बे व्यक्तिया नहुनि दैबाना लोमनायनि एबा जानायनि सिगांनो बियो थैनानै थांदोंमोन। बियो नहुनि बियो
बिबौमोन आरो बियो हानुकनि फिसाज्लामोन जायखौ जोङो मिथिगौ हानुकआ बे बुहुमाव बियो थैनानै फबजायाखै, नाथाय बे गोथाङैनो बियो इसोरजों सोरगोआव लांखोजादोंमोन। बेखौहाय रावबो नुनो मोनाखै, बिनि थैनायखौ बियो गोथाङैनो इसोरजों लांखोजादोंमोन। बे हानुकनिनो फिसाज्ला मेथुसेलाया दिनै बुहुमाव बयनिख्रुइबो गोबावसिन जोरनानै थैनानै थांबाय। बेखौ आङो साफ्रोमबो नोंथांमोननो दिनैहाय मिथिहोबाय। जायफ्रा मिथियाखैमोन गोसोआव लादो, बे बुहुमाव आरोबाव रावबो बेबायदि फिन जोरबावनाय नंलिया। बेखौ बाइबेलाव आरोबाव बुंनानै दोनखानाय जाबाय। जेब्ला पृथिबियाव मानसिफ्रा गोबाव जोरनानै थादों, 600 बोसोर, 800 बोसोर, 900 बोसोर, बे समायाव मानसिफ्रा गाज्रि जाजोबदों। गोलाव बोसोर मानसिफोरनि गाज्रि जानायखौ एबा बेबायदिनो इसोरनि बेरेखा जिउ खांनायखौ इसोरा नायनो हायैनि बियो दैबानाजों मानसिफोरखौ सिथारजोबदोंमोन। आङो जायखौ बुंदों, न'हनि न'खराल' बासायजादोंमोन मोजां जिउ खुंनायनि थाखाय, इसोरखौ बिसोरो फोथायनायनि थाखाय। बे दैबाना लोमनाय एबा दैबानायाव बासायजानाय न'हनि न'खर साफ्रोमबो परियालफोरनि सायाव इसोरा बेखौनो बुंदोंमोन, बे फिरिनिफ्राय, बे न'खर एबा बे व्यक्तिफोरनिफ्राय दिनै फिरि मानसिफ्रा 100 बोसोर, 120 बोसोरल' थांनानै थासिगोन। 900 बोसोर, 800 बोसोर, 600 बोसोर, 500 बोसोर बेबायदि जोरबावनाय नंलिया। आङो मानसिनि बैसोखौ खमायनानै होनायसै होननानै न'हनि दैबाना जाखांनायनि उनाव इसोरा मानसिखौ 120 बोसोरल' थांनानै थानो क्षमता होबाय। आरो बेबायदिनो मानसिफ्रा न'हनि समनिफ्राय 120 बोसोर बैसोसिमल' थांनानै थादों। जोङो आरोबाव गितफोरावहाय जेब्ला नायो 90 नम्बरनि 10 पदनावहाय बेयाव डेभिडना बुंदों, बे संसाराव मानसिया बेसेबांथो जोरो? गासै 70 बोसोरसोल' जोरो आरो गोबाव मोजां देहा लानानै थांनानै थाब्लाबो बियो 80 बोसोरसिमल'सो बियो जोरो। बेखौ गितफोरावहाय डेभिडना लिरनानै गालांदों। दिनै जों मोननो हायो मानसिया फिरि लासै आस्थे दिनै गोबाव जोरनायनिफ्राय दिनै गाज्रि बेबायदि जिउ खुंनायनि थाखायनो इसोरजों बैसोआ बेबायदि आयुआ बे खमायनानै होबोजानाय जाबाय। दिनै जोङो नुनो हायो बे बुहुमावहाय मोजां देहा लानानै जिउ खाङोब्ला बियो 80 बोसोर, 90 बोसोर खुनुरोखोम बेबायदि थांनानै थायो। आरो जायफ्रा बेबायदि देहायावहाय लोरबां बेमार जानानै थानाय बेबायदि व्यक्तिफ्रा 60 बोसोर, 70 बोसोरसिमल' थांनानै थासै। थारैनो बाइबेलनि बुंनाय बाथ्राया बे नंगौ। आङो दिनै नोंथांमोननो जाय मोनसे बिसयखौ लानानै फैदोंमोन, बेनो जाहैबाय बुहुमाव बयनिख्रुइबो गोबावसिन थांनानै थानाय सुबुंनि मुंखौ लानानै नोंथांमोननो खोन्थानो आखायाव लादोंमोन। बिनि मुङानो जाबाय मेथुसेला। बे मेथुसेलाखौ नोंथांमोना गोसोआव लादो आरो बिनिख्रुइ बावसिन मानसिफ्रा रावबो थांनानै थाबावनाय नंलिया। आरो बिनिख्रुइ गोबावसिन थांनानै थानो लुबैयोब्ला, 900 बोसोरनिबो बारासिम थांनानै थानो लुबैयोब्ला मानसिया बेखौल' मावनो नांगोन जे जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै सोरगोआव सानसे लांखोजानांगोन। अब्लासो जोबनो गैयै गोदान नख्रां आरो गोदान पृथिबियावहाय अराय समनि थाखाय बे आयुनि अनजिमा गैयै मोनसे संसाराव एबा पृथिबि गोदानाव बेयाव थाहैनो मोनगोन। बेखौल' लामा नायनो हासिगोन। आं बेखौ नोंथांमोननो बुंथिनानै होनाय जाबाय। इसोरा साफ्रोमबो खोनासंग्रा नोंथांमोननि सायाव गिदिर आशीर्बाद लाबोथोंसै। जिसुनि मुङाव आमेन।